Good morning everyone, welcome to back my YouTube channel Daga Harimu Culture Society. नैबे समाव जोङो आङो बान्द्रा आसाम थांनो ओंखारदों आरो गणेशपुर गामियाव दाखालि जि घटना जालांनाय जोंनि नागालेण्डआव फाहामथाय होनो थांनायाव बे बिथांनि दिनै बान्द्रा आसाम दङ नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै मर्निंआवनो गानै जोमनाय ओंखारबाय दुगै दुगै सिफुंखौबो लाखाबाय हाग्रानिफ्राय फैबानो आर'जा जासिगोन आरोखि नोंथांमोना नायलांबाय थादो नैबे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों दाउथु बिखा जोंनि दिउरि आफामोन बिथांमोना दाउथु बिखा हेबनायनि खामानिखौ मावगासिनो दं नैबे समाव खामि जरा हेबदों आरो 18 जरा खुन्थियानि खामानिखौ बिथांमोना मावगासिनो दं फुङावनो बयबो दुगै लोबै फैनानै आसारि गोथारि आरो हादुंग्रा गासिबो दंजोबो बेयाव थ' बिथांमोना मावगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय था साना एसे गोजानाय खारबाय आरो नैबे समाव दिउरि आरो हादुंग्रा बिथांमोना प्रसाद हानाय दाउथु बिखा हेबनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों बे खामानिया जोबोब्लानो बिनि उनावनो आर'जा जासिगोन आरोखि भिडिअ क्वालिटिया बारा मोजां जानाय नङा एसे माबा प्रब्लेम जागोन बेनो आरोखि समाव आर'जा जागायनानै सुंग्रि हरनाय आर'ज खालामखांनानै नैबे समाव गोथैसिखौ बावनायनि हाबाफारि सोलिगासिनो दं बावनाय थिनाय सोलिगासिनो दं बिथां दिउरि आफामोननि खामानि जागासिनो दं आरो जा दंखाजोबो गासिबो न'खरनिजों लोगोसे गामिनि रायजो राजा आफादगिरि आर'ज खनग्रा बिथांमोनाबो
थ' नैबे समाव मोनसे खावलायनाय बयनिसिमबो जाय जाय बिथांमोना बाथौ आर'जखौ खोनासंनानै एबा नायनानै मोजां मोनो एबा बाथौ धोरोमनि जि आसारखान्थि नियम जोनोमनि आसार एबा रुंसारि जानायनि आसार एबा हाबानि आसारफोरखौ नायनानै मोजां मोनो बिथांमोना आंनि बे गोदान भिडिअखौ नोंथांमोना अनसायगोन होननानै आसा खालामबाय लोगोसे नोंथांमोना गोदानब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै साबस्क्राइब खालामदो।